आइसना नों आंनि खोथाखौ खोनासंगोन ना? खोनासंगोन बाबा। नोंनि थाखाय आङो गोबां सेंग्रा मोजां नायखानानै दोनबाय। जागोन बाबा। गौहाटी नोगोराव दङ सासे चिफ इन्जिनियारा। बेजों जुलि जायोबाथ' नोङो गोजोनैनो जिरायनानै मोनजागोन। आरो केलकाता टाउनाव दङ मिस्टार राहुल ब्रह्म, बेस्ट कन्ट्राक्टर। बेजों हाबा जायोबाथ' आंनि बिजनेसा डेभेलपनिफ्राय डेभेलप जागोन। नों गोसोखौल' हमथाय। नाथाय बाबा, गोसोआ दिमानिया। आं बे जिउआव फोथायखौ बावगारनो हानाय नङा बाबा। बाबा, नांगौबा आं थैनानैनो थांगोन। ओइ इथि, नों दासिमबो बावाखै? बेवनो रानथाब खुथाब थै नोङो। मिथिबाय? मोजां खालामनो नंब्लाबो मोजां जायाब्ला बावनो थै नोङो। बेथि दाबो सोलायाखै। हेलौ, सनालि फैदों नामा? अ बिदिब्ला होमबा दे दोनदो। हेलौ रैसुमै, आं फोथाय। सनालिया बहा दं रैसुमै? बहा दं? प्लिज रैसुमै, अन्नानै बिसिनि न'आव थांसाय। जागोन दे बिदिब्ला, आं गाबोन थांसिगोन। जालाब्रा उन्दु जाबाय थानाय सिंफ्रानो दबलायलांला। है है आइदै आइदै आइदै। ओइ फाला माथो होनदों सनालि फैगौ। मा जाखो सनालि? बिबुं आरो अनसुला। रलाय, आदा फोथायखौ नुदों नामा? बेखौथ' जों दामानि नुनायानो जाथाराखै। बेखौथ' जों नुथाराखै दासान्दि। बेसारा नाहरफ्लांथारबाय हनै। ओइ बिबुं, मा? बेयाव मा जादोंमोन दे? गाबलांबाय बेबा मा जादोंलै? दे। उन्दुनोसै बिदिब्ला।
फारला सैमाफोर नोंसोरखौ जानो लोंनोल' दोनदोंना आङो हो निमाहा निमाहा होदोलै सार, सार निमाहा हो। निमाहा जों दिनै होदो मावला। बेबायदि मावला निमाहा होदो सार खनसेखौ निमाहा होदो सार निमाहा फारला सैमाफोर मानसि नायनो दोननाया नोंसोरखौ ओरैनोसो दोननाय जादों मानसिया बोरो बहा थांखो हा, रांल' नांगौ नोंसोरनो उन्दुनाय जानाय ओरैनो थानाय गोरोन्थि जाफ्लांबाय सार आरो खोनासं बै सेंग्राखौ लोगो मोनोब्ला मार्डार खालामनांगौ बुथारथारनांगौ मिथिबाय जागोन सार जागोन सार नों बेयावनो थाथ'फै दे। जागोन दे आदै सनालिया न'आव दंना हा सनालि मानो नांगौ नोंलाय हनै हनै सार सेंग्रा बैनो थाखोमानानै दं नंगौ नामा होसो बे सेंग्राखौ होसो माबा हनै सार खारबाय थारुन होसोदो नोंसोर बिदिसो थां थां माबा बे न'आव आरो फैबावदोंसो आंनि जिउनि अनजालि खालामबाय नों आंखौ फाग्ला आंनि जिउनि अनजालि खालामबाय नों आंखौ फाग्ला बे जोनोमाव बे जिउआव थैनानै थांब्लाबो नोंखौ आं बावनो हाया बे जोनोमाव बे जिउआव थैनानै थांब्लाबो नोंखौ आं बावनो हाया आंनि जिउनि अनजालि खालामबाय नों आंखौ फाग्ला आंनि जिउनि अनजालि खालामबाय नों आंखौ फाग्ला
सना नोमा नोमफाया आंनो हराब्ला नोंनि नखराव हेंथा होयोब्ला सना नोमा नोमफाया आंनो हराब्ला नों जेरावखि थाया मानो खावनानै लायगोन आं अब्लाबो जुलि लागोन नों जेरावखि थाया मानो खावनानै लायगोन आं अब्लाबो जुलि लागोन आंनि जिउनि अनजालि खालामबाय नों आंखौ फाग्ला आंनि जिउनि अनजालि खालामबाय नों आंखौ फाग्ला Ada Zinka, Ronai. Oh, Sonali. Oh. Nathai ada Potia बहाय दङ? Please, ada Zinka खिन्थाना. दामानि अफाय दं आंबो मिन्थिनायानो जायाखै नोंनि थाखायदि बेसेबां फाग्ला जानानै दङ बियो अन्नानै आंखौ बिसिनि न'सिम दोनलांना. नों जुदि थांथारनो गोसोबा फै गाखोफै थ' बिदिब्ला. मादै फोथाया न'आव दङ ना गैया सोर जाखो मानोबा नांगौमोन थारमाने आं बेजोंहाय ज' कलेजाव फरायफानाय लोगोमोन नालाय अबाहाय थांथावथाव बियो ओरैनो सानथाम सानब्रै जालांबाय बियो बहा थांदोंथाय जोंनोबो खिन्थालाङाखै होमबालाय मादै नोंसोर थाथ' आं एसे खौरां लानो दे बेनि सोमोन्दै सनालि दा मा खालायनांगौ थ' बिदिब्ला थांसै आंखौ रेल स्टेशनसिम दोनलांदो बेनो स्टेशना थौ माबार थौ ट्रेना फैबाय फैदो थाथ'दो आदा जिंखा बाय आदा जिंखा हेल' इन्सपेक्टर साहब नों बाथ्राखौ मोजां खोनासं आंनि फिसाजोआ न'आव गैला बिनिखायनो नोंथाङा नागिरनायनि राहा लानांगौ जागोन माहाजोन बाबु जागोन आं इसिबां हायो इसिबां नाजागोन बिनि थाखाय नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा आरो बै सेंग्राखौ जेराव मोनो बेयावनो मार्डार खालामथारनांगौ आरो नोंथाङा रांनि थाखाय जेबो जिंगासिनो जागोन माहाजोन बाबु जागोन आं नोंथांनो 5 लाख हैगासिनो दं ঠিক আছে ঠিক আছে ओके जागोन दे दोनदो दे दासो माथो आवरिदों बियो हरर खरनि मालिक बियो जों बायदिखौ रांजों फुथाय हायाबा मा जागोनलाय Sonali! Putai!
सनालि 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 मेगना खेव आं फोथाय सनालि मा जाखो सनालि मेगना खेव सनालि सनालि आं फोथाय सनालि मा जाखो सनालि मा जाखो सनालि नोंनो आंनि जिउ सनालि मेगना खेव नों आंखौ गारनानै दाथां सनालि सनालि आं फोथाय सनालि मेगना खेव फोथायदों औ आं फोथाय थुदो थांसै सना सिखारदो सना No दैया फोथाय बे बनखौ माब्ला टाउनाव लांगोन ओ सना बेखौ आं अखानायब्लानो गाबोन लांनो सानदोंमोन बेखौ फाननानै मा लाबोगोन फोथाय बेखौ फाननानै नोंनो गानग्रा दख'ना जोमग्रा लाबोनो सानदोंमोन बन फाननायजों बहा गोदान मोननो फोथाय जानाय लोंनायखौबा मा नाङा फोथाय आंहाल' गोदान गाननानै मा जानो नोंनि फारसे गैयाब्ला नाथाय सनालि मा ओंख्रि संखो दालि आलु भाजा आरो ना गोरान बाथोन हाब माथो गोबां ओंख्रि बानायदों नोंलाय आं गाबोन टाउनाव थांब्ला बन फाननानै बेदर लाबोगोन